दाइनथि बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप 2022-23 सानथामनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला गेलेमु आफाद आरो उदालगुरि जिल्ला उसु आफादनि बानजायनायाव उदालगुरिनि विष्णुराभा कृष्टि संघआव 10 जानुवारिनिफ्राय जादों। बे उसु चेम्पियनशिपनि बादायनायाव हौवासा हिन्जावसाफोरनि जुनियर आरो हौवा हिन्जावफोरनि सेनियर बे मोननै बाहागोआव जादों। उसु बादायनायनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन उसु एस'सिएशननि आफादगिरि जुबराज बसुमतारिया लोगोसेयैनो उसु आफादनि गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो नुजाथिदोंमोन। सानथामनि हाबाफारिजों जानाय बे उसु बादायनाया 12 जानुवारियाव जोबगोन। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय आरो गोदान बोसोरनि गुसु जासिग्रोबाय। जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि उसुखौ जों देग्लायहाय 8थि जों पालन खालामनो नागिरदों। बिनि सिगां जोंहा गोबां मोनसे बन्द' जानानै थादोंमोन। मानो होनोब्ला जों थांनाय 19आव जिहेतु कभिड-19 पेन्डेमिक सोमजिदोंमोन, जों बिनि उनावहाय जोङो बे टुर्नामेन्टखौ जों माबानो हायाखैमोन, गेलेहोनो हायाखैमोन। गतिके जोंनि गेजेराव गोबां जुरिलाया जाबोआखै नङा। खिन्थु देग्लायहाय 2023 जानुवारिनि नैबे गोदान बोसोरावहाय जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआ मानगोनां जेकब बसुमतारी बिथाङा गावनि माबाजों क्षमताजों बे ओनसोलनि सोरनिफ्रायबा मदद लानानै देग्लायहाय बियो अर्गानाइज खालामफिनदों टुर्नामेन्टखौ सालायनो थाखाय। आं सिगाङावनो बिथांखौ आं जोबोद धन्यबाद जासिग्रोनाय थाबाय। मानो होनोब्ला जों दिनैहाय जोंनि उसुखौहाय जोङो ओरैबायदि खेल जों जिहेतु दा अलिम्पिक एस'सिएशनाव उसुआ मोनसे पार्ट, बेनिखायनो जोङो गथ'फोरखौ जुदि मोजां खेलुवै खालामहरनोब्ला निस्सय जोंनि लकेल ओनसोलनि गार्जेनफोरनि सापर्टखौ जोंनो नांगोन। नङाब्ला जोङो मालाबाबो जोंनि गथ'फोरखौ जों गोजानाव दैथायहरनो हानाय जों गोहो जानाय नङा। मानो होनबा दिनै बे उसुजोंनो गोबां जोंनि गथ'फ्रा साख्रि मोनबाय, सोरबा अनेक डिपार्टमेन्टआवनो पुलिस हक बा मिलिटारि हक बा सिभिल सार्भिस रेलवे गोबां बेफोरबायदियाव जोंनि गथ'फ्रा गेलेयै मोनसे मोजां मेडेल सार्टिफिकेट लानानै नेसनेल प्लेयार बा सोरबा इन्टारनेसनेल प्लेयार गोबाङानो साख्रि मोनसै दिनै बेफोरबायदि माबाजों। बा गभर्नमेन्टआबो सापर्ट खालामबाय। दिनै स्पर्ट्सखौ बुंनो थाङोब्ला जिखुनु स्पर्ट्स, नट अनलि उसु, फुटबलानो होन, टाइकान्ड'आनो होन, गोबां दं जोंनि बिटिसि ओनसोलाव। खिन्थु जोंनो स्कपखौ जोङो मोननो नागिरा। बेनिखायनो जों मोनसे सिद्धान्त लादों, जिहेतु बिटिसिआ जोंनाव गोग्गोम मैखोम गेलेगिरि दंखायोब्ला गथ' हिन्जावसा बा हौवासा गथ'फ्रा, बेनिखायनो जों अलिम्पिकआव फ्रिलि गेलेनो नेसनेलाव जोङो बड'लेण्ड एक्सट्रायै जों एस'सिएशन अलिम्पिक एस'सिएशन बानायनो जों सेस्था खालामगासिनो दं। दाथ' जोंनि गथ'फ्रा इन्डिपेन्डेन्टलि जों नेसनेलाव गेलेहैनो हायो बा बहाबा इन्टारनेसनेलाव गेलेहैनाय बे रोखोमनि जों सेस्था खालामगासिनो दं।